बरायनाय मोनो सिबिनाय मोनो मान मोनो बेबादि बर' गामिखौ जोंनो नांगोन बबेबा मोनसे बर' गामि जाय बर' गामियाव थाङोब्ला गोसोआ सायर' जाबोयो दुखु जानानै फैयो अननाय मोना अनसायनाय मोना आदर्शबान मानसि लोगो मोना बेबादि बर' गामि जोंनो नाङा जोंनो बर' गामि नांगौ जाय बर' गामिखौ जों आदर्श बर' गामि होनदों जाय बर' गामिया जोंनो गुन गोनां बर' गामि जानांगोन बै गामियाव थाङोब्ला अननाय मोननांगोन अनसुनाय मोननांगोन मान मोननांगोन सिबिनाय मोननांगोन आरो बेयाव थाङोब्ला मोजां मोनसे थासारि लानानै जोङो बेयाव बेरायनो हानाय रायलायनो हानाय मोनसे थासारि जोंनो बेखौ नांगोन दा बेनि थाखायनो आं खावलायदों जोंनि गंफ्रोमबो बर' गामिनि सुबुंफ्रा जाहाथे आदर्शबान जायो मानसिफ्रा जाहाथे मोजां जायो आखल गोनां जायो जोंहा दिनै बेखौ नांगोन आं बेनि थाखायनो उन्दै उन्दै गथ'फोरखौ जोंनि बिमा बिफा नोंथांमोना एसे जोथोन लानांगोन उन्दै उन्दै गथ'फोरखौ जों जुदि मानसि दानो हायाबा गाबोन समफोर जोंनि गामिया मालाबाबो आदर्श गामि जानाय नङा बजा जागोन जोंहा दा बेनि थाखायनो आं खावलायदों आखल आखु दानायनि फारसेबो बिथांमोनखौ जों नोजोर बोनांगोन माखासे गामि दङ जोङो बेरायो आं दाखालि बाक्सायाव गंसे गामियाव थांदों औगुरि गामि होनो गरेस्वरनि बेयाव आंनो मोनसे रिपर्ट होदों जे बिनि आफादगिरिया गामिनि बिथाङा मोनसे रिपर्ट होदों जे जोंनि गामियाव साबसिन मानसि जुमाय लोंग्रा गैया बे रिपर्टखौ होदों जोंनि गामियाव साबसिन सेंग्रा बिरि सोबग्रा गैया सिगारेट सोबग्रा गैया दाग साग्रा गैया बे सिख्ला एदावग्रा गैया बेबादि बाथ्रा बुंदों आं जोबोद गोजोनदों जे बेबादिबो बर' गामि थायो दा जोंनि गामियाव बिदि जानांगोन आरो बै गामिखौनो जों बुंदों दिनै आदर्श बर' गामि गुन गोनां बर' गामि बेबादि गामिखौ दिहुननो थाखाय बिराद गोजाननिफ्राय जों इम्पर्टेन्ट मानसि लाबोनो नाङा आमदानिकृत सासे मानसि लाबोनो नाङा बेखौ जुदि मोजां खालामनो हायोबा जोंनि बिमा बिफायानो हायो जोंनि माहारियारि आफाद दैदेनगिरिफ्रानो हायो धोरोम गुरुआनो हायो सासे फोरोंगिरियानो हायो जोंनो बाहेरानि मानसि नाङा मालायनि धार लानानै मालायनि लेक्सार खोनानानै मालायनि लेखा फरायनानै जों गामिखौ दाया आं गावनो दानि आं बिफा सासे आङो सासे धोरोम गुरु आङो सासे फोरोंगिरि आंनो गामिखौ दानि बे मोनसे सिन्ताधाराजों जोङो गामिखौ दानांगोन दा बेनि थाखायनो बारा बुरजा मानसि नाङा एक नम्बराव सासे मानसि नांगौ बै मानसिया जाबाय आङो बुंनो लुबैदों जोंनो ससियेल थिंकार नांगौ समाजनि बागै साननो हाग्रा सासे मानसि जाय मानसिखौ जों बुंदों ससियेल थिंकार समाजनि बागै सानग्रा सासे सुबुं सेकेन्ड सासे मानसि नांगौ जोंनो आरो बै मानसिखौ जोङो बुंदों ससियेल लिडार सामाजिक लिडार बियो जाय लिडारखौ नुब्ला बयबो अनसायनो लुबैयो जाय लिडारनि खोथाखौ बयबो मानियो जाय लिडारखौ नुयोब्ला बिनि खाथियाव साफिनानै जेंनानि सलुसन मोननो हायो बेबादि साफा साफा लिडार नांगोन आरो बेखौनो बिराद गिदिर बाथ्रा बियो दा बेबादि सुबुंखौ जोंनि गेजेराव नांगोन आं बेनि थाखायनो खावलायदों ससियेल थिंकार नांगोन ससियेल लिडार नांगोन बिनि उनाव जोंनो नांगौ दिनै जोंनि ससाइटिखौ दाग्रा सासे बिल्डार नांगोन जायखौ जों ससियेल बिल्डार होनदों जोंनि समाजखौ दानो थाखाय मुम्बाइनि मानसि नाङा दिल्ली गुवाहाटीनि मानसि नाङा जोंनो सिमेन्ट सापरिनि नैबे डेकापामनि जोंनि नैबे टेलेमनि जोंनि बै मिडिल जुनायनि बै मानसिफोरजोंनो जोंनि ओनसोलखौ जों दानांगोन दा बेनि थाखायनो आं खावलायदों बे ससियेल बिल्डारखौबो जोंनि गेजेरावनो जों सृष्टि खालामनो हानांगोन दा एक नम्बर बाथ्रा आं बेखौनो बुंनो लुबैदों जोंनि समाजखौ जों दानो हानांगोन आरो समाजखौ दानो थाखाय उन्दै उन्दै गथ'खौ जों थिग खालामनांगोन गोबां बर' गामि दङ माखासे सेंग्राफोर थायो बिराद स्पिडआव बाइक सालायग्रा जों सेंग्रा नुयो आरो बे सेंग्राफोरखौ नुयोब्ला जों बयबो मिनियो बयबो रागा जोङो नाथाय बे सेंग्राखौ जोङो बुंनो हानाय गोहोखौ जोंनि गामियावनो जों थिग खालामना लानो हानांगोन बिमा बिफाया बादा होनो हानांगोन गुबुननि बिमायाबो बादा होनो हानांगोन बेखौ दा बेखौ जुदि बादा होनो गियोब्ला बे गामिया मालाबाबो थिग जानाय नङा दा बेनि थाखायनो आं बेखौ खावलायदों जे बेबादि अबस्थाखौ जों नायनांगोन गोबां बर' गामि दा दङ जों नायदों जाय बर' गामियाव दिनै जोंनि लाइमोन बर' सेंग्रा सिख्लाखौ नुनानै बा बिथांमोननि जि खामानि मावनाय बेखौ नुनानै जों गोजोना नाथाय मानो गोजोना दा बे गोजोनथाव जोंनि थासारि बे थासारिखौ जों लाबोनो हानांगोन दा बेनि थाखायनो आं खावलायदों गुन गोनां समाज दानो थाखाय जों बयबो सांग्रां जानांगोन आं बेखौ खावलायबाय नै नम्बर बाथ्रा जोंनि सोलोंथाइखौ जों जौगाहोनो हानांगोन सोलोंथाइया गैयाब्ला दिनै सुबुंफोर दानो हायाब्ला जोङो हाजार सिन्था खालाम हाजार खामानि माव जोंनि न'खरा मालाबाबो जौगानाय नङा आरो सोलोंथाइखौनो जोङो दिनै गिबि मासि होनानै जोंनि काउन्सिलावबो जों खामानि मावनो नागिरदों आरो बे सोलोंथाइया जेब्ला जों जौगागोन होमबासो जोङो गोजौ मासियाव थांनो हागोन जोङो মিচিংफोरजों थालायो একেলগে মিচিং সম্প্ৰদায়ৰ লগত আমি বসবাস কৰো আমি সদায় কম অসমত যদি জনজাতি হিচাপে একেবাৰে যদি উন্নতিৰ শিখৰত যদি আছে
এক নম্বৰত আমি ক'ব লাগিব মই ইয়াতে কোনো কৃপণালী নকৰো ধেমাজি জিলাত আহি মই তেখেতসকলক মানে ভাল পোৱাৰ কাৰণে মই ক'ব খোজা নাই মই গোলাঘাটৰ পৰাই কম যে অসমৰ জনজাতিসকলৰ ভিতৰত যদি আটাইতকৈ উচ্চ শিখৰত বা আটাইতকৈ যদি ডাঙৰ ডাঙৰ তেখেতসকলৰ পদবীত যদি আছে আমি ক'ব লাগিব শিক্ষাৰ যোগেদি মিচিংসকল আছে আমি বড়োসকল ৩-৪ নম্বৰতে আমি আছো জনসংখ্যাত আমি সৰ্বশ্ৰেষ্ঠ হ'ব পাৰো উত্তৰ পূৰ্বাঞ্চলত আমি সংখ্যা গৰিষ্ঠ আমি উত্তৰ পূৰ্বাঞ্চলত কিন্তু জনজাতি হিচাপে যদি শিক্ষাৰ ক্ষেত্ৰত আমি যদি চাবলৈ যাওঁ আমি বড়োসকল হয়তো টপ 10 থাকিম টপ 5 থাকিম না নাথাকিম মই নাজানো दा बिनि थाखाय बे खोथाया दिनै मिसिं बिथांमोना दिनै बिराद जौगादों आसामनि ओरैबायदि गंसे डिपार्टमेन्ट गैया जाय डिपार्टमेन्टआव नाखि एसएस अफिसार गैया बिथांमोना दङ बर'आवथ' जों दिनै आसि बिजौआव साननो हायो जोंनि आइएसखौनो जा आइपिएसखौनो एसएसखौनो जा दा बे अबस्था दा बिनि थाखायनो आं खावलायदों लेखा फरायनायाव जोङो गोजौ मासि मोननो हानांगोन गोजौ थाखोआव थांनो हानांगोन बै थासारिखौ जों सृष्टि खालामनो हानांगोन आं महाराष्ट्रआव गंसे गामियाव थांदों आन्ना हाजारेनि गामि रालायगन सिटी होननाय बिराद लेखा गोरोंनि गामि आं बिदिबो बुंनो साना नाथाय बिनि मानसिफ्रा दिनै डिजिटेल इन्डियानि जे कनसेप्ट दिनै जि माखासे बाथ्रा बुङो नरेन्द्र मोदीआ माबा स्किल इन्डियानो स्मार्ट इन्डियानो डिजिटेल इन्डियानो बिथाङा माखासे बाथ्रा बुंलांदोंमोन यं इन्डियानो निउ इन्डियानो दाथ' माबा स्माइल इन्डिया दाथ' माबा फिट इन्डिया बिदि गोबां इन्डियानि खोथा बुंदों नाथाय बे गासैबो इन्डिया जोंनि भारतआव गंसे गामियाव नुदों बै गामिया जाबाय रालायगन सिटी आन्ना हाजारेनि गामि बियो डिजिटेल गामि बियो स्मार्ट गामि बियो स्किल इन्डिया बियो माने स्मार्ट इन्डिया बियो डिजिटेल इन्डिया जायो बेयाव फिट इन्डिया बियो ओरैबायदि मोजां गामि बे गामियाव माने बेयाव दखान गला बिराद थायो नोंथांमोननि बे टेलेम होननाय दङ बेबादिनो एसे फिसा आरो बा बेनिफ्राय एसे देरसिन हमना लाबाय जों सिमेन्ट सापरिखौनो हमबाय आरो जों जायखौ सानजारि नोगोर होनो दा सिमेन्ट सापरि बेसेबां बाजार दङ बिराद माने दखान गला बेयाव दङ आन्ना हाजारनि गामियावबो दङ रालायगन सिटीआव नाथाय बै दखानफ्राव सासेबो मानसि थाया बुंनाय जायो हिन्दीआव दुकान है लेकिन दुकानदार नहीं है दखानल' थायो दखानि सासेबो थाया होमबा दखाना बोरै सलियो सीसीटीवी केमेरा दं बेयाव कम्पिउटार थायो बेयाव पीओएस मेसिन थायो बेयाव बै मेसिनावनो नोंथाङा क्रेडिट कार्ड डेबिट कार्ड एटीएम जि नांगौ बुस्थु बायनानै नोंथाङा जुदि शेम्पू बायदोंब्ला साबुन बायदोंब्ला दालि बायदोंब्ला माइरं बायदोंब्ला आटा बायदोंब्ला बायजोबदो मनायाव सोना लादो कम्पिउटाराव हारसिंनो नोंथाङा लिस्ट खालामदो बिनि उनाव नोंथांनि एटीएम जों कार्डखौ बे पीओएस मेसिनाव नोंथाङा बोनानै नोंथाङा फैबानो जाबाय सासेबो बेयाव दखानि थाया कास्टमाराबो थांनानै बायना लाबोनांगौ बुस्थुनि दामफ्रावल' बे लिरनाय थागोन सिखाव खावनायनि बाथ्रा गैया मानोना बेयाव सीसीटीवी केमेरा दंखायो बेयो जाबाय रालायगन सिटी सोनपुर जिल्ला उत्तर प्रदेशआव गंसे गामि दङ मधुपर्ती होननाय गामि गंसेल' गामि बै गामियाव 74 न'खर दङ बे 74 न'खर थानायाव बे गामियाव नोंथांमोना खोनाबा आसरित मोनगोन बेसेबां आईएएस अफिसार दङ 51 आईएएस अफिसार दङ दा बे गामियाव 51 आईएएस आईपीएस मिलायनानै 74 न'खर उत्तर प्रदेशनि सोनपुर जिल्लायाव गोलैयो मधुपर्ती होननाय गामि बे गामियाव बेसेबां दङ माने आईएएस आईपीएस मिलायनानै 51 दा दङ आरो आसरित खोथा बियो माबायदि खालामनो हादों नाजानाय बियो खस्थ' खालामदों गामि नाङैनो दा जोंबो खस्थ' खालामनो हानांगोन उन्दै गथ'फोरखौ लेखा फोरोंनो हानांगोन आरो लेखाखौ जों जुदि मोजाङै फोरोंनो हायाब्ला सानसे समाव बे गथ'आनो न'नि जेंना जागोन गामिनि जेंना जागोन समाजनि जेंना जागोन हारिनि जेंना जागोन देशनि जेंना जागोन दा बिनि थाखायनो नैबे उन्दै गथ'खौ जोंहा दिनै लेखा फोरोंनायनि जे दायित्व साफ्रोमबो बिमा बिफाया बेखौ लानांगोन आं खावलायदों समफोरखौ होनांगौ जोंबो सम होनो हाया आंनि गथ'आ दाखालि परिखामोन बे आंखौ बुंदों इंलिश बेखौ फोरोंनांगौ किन्तु आङो बेजों आधा घन्टा जिरायनो होननानै आङो बेजों रेडि जाबायमोन नाथाय जोंना फुंनिफ्रायनो दा लिडार नालाय एसे मानसि लोगो हमग्रा हिसाब गैया फुंनि ब्रेकफास्टखौ हारसिं मोनजाया जों दाना साहा कापसेखौ मोजाङै मोनलोङा आसाम सरकारनिफ्राय एसे लाजिथावथाव जायो दा दिनैसिमबो गरसेयाव फैसा जोङो मोनाखै आरो दांनो किन्तु दिनै नोंहा फैसा दं गैया बेजों खोथा गैया पाब्लिकआ नोंखौ दायित्व होदों खामानि मावनो थाखाय बेखायनो नोंनियाव फैखागोन मानसिया फैनायखौ जों मोजां मोनो माखासे बाथ्राखौ जों रायलायनानै थिनहरनो हायो दा बाथ्राया जादों मा आं बै गथ'जों आधा घन्टा जिरायनो नागिरदोंमोन आं जिरायनो हायाखै
खिन्थु आं हराव दा जिरायनो थाखाय सानो नाथाय बे समाव उन्दुलाङो 9टा साराय 9टासिम बे थानो हाया दा बेखायनो आं फिल खालामो आं जेब्ला एबसु मावोमोन आंनि 365 दिननि गेजेराव आंनि न'आव मालाबा 22 दिन मालाबा 23 दिन आं बोसोरसेयाव बिदिल' थायोमोन दा आंनि गथ'आबो बिफाखौ बिराद लुबैयो मानोना बेबो मोजां फरायसा जानो लुबैयो खिन्थु आं सम होनो हायाखै दा बेनि थाखाय आंनि गथ'खौ आं जेरैबायदि बेनो सोलोंथाइखौ आं होनो लुबैदोंमोनब्लाबो आं हयथ' होनो हायाखै दा बेखायनो खावलायदों नोंथांमोनखौ जोंहा साहित्य सभानि लिडार थायो इउबिपिनि लिडार थायो एबसुनि लिडार थायो धोरोमगुरु थायो जों गथ'फोरनो 365 दिनाव बेनो जोङो सानसेनि समबो होआ 24 घन्टाबो जों सम होआ बेनो नाथाय बियो गथ'फोरखौ जोङो मोजां गथ' दानो थाखाय जोङो जिखिनि जोंनो सम होनांगौमोन जों बेखौ होनो हायाखै दा बेनि थाखायनो खावलायदों जोङो जि आफादावनो थाया मानो नाथाय जियानो मावा मानो गथ' गथायनो जोङो सानसेयाव 1 घन्टा 2 घन्टा 3 घन्टाबाबो होनो थाखाय नाजानांगोन आं बेखौनो खावलायदों दा जोङो बेखिनिखौ खालामनो हाबाबो मोजां जोङो सुबुंफोरखौ जों सोरजिनो हागोन दा बेनि थाखायनो आं खावलायदों आइ आफा नोंथांमोन सोलोंथाइ बिथिङाव जोंहा एसे खस्थ' खालामनांगौ दङ दिनै नोंथांनाव रां राशि गैया आं दुखिया न'खरनि होननानै जोंहा बिदि सानबा जानाय नङा